NDFB-नि थामहिनबा दायो डिसबेन्ड खालामनाय जाबाय बारग' NDFB आफाद बे आफादनि मुंख्लं सान आरो बेहाय बाहागो लानानै जों बेखौनो मोनदांदों जे NDFB-नि जेंनाफोरा जिबायदि सुस्रांनांगौमोन बर'नि थामथि गोरोबथानि गेजेरजों बेबायदि सुस्रांजानायखौ जों मोगथाङाव नुवासै दिनैबो बिथांमोननि गाहाय दैदेनगिरि बिथाङा जोबथेसालियावनो दं लोगोसे गोबां बिथांमोननि मावथिफ्राबो जोबथेसालियाव दङ दा बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायाव सरकारा मावफुंनायखौ जों नुवाखै जों दाबि खालामो जे थाबैनो दैदेनगिरिफोरखौ उदां अख्रांनि सिङाव लाबोनो थाखाय सरकारा बेबस्था लानाया मोजां आरो बेजों लोगोसे NDFB-नि जायफोर बारग' मावथि दङ दिनै उदां अख्राङाव फैनायनि उनाव सोरबा बेफार फालांगि खालामदों सोरबा राजखान्थियाव थांदों सोरबा सरासनस्रा जिउ खुंदों बिथांमोना बयबो बे NDFB जि आफाद दङमोन बिथांमोननि जि गोलाव समनि सोमावसारनाय बेखौ गोसोखांनानै बेनि फारसे मान होनानै बिथांमोना बोसोराव खेबसेब्लाबो दिनैनि बायदि मुंख्लं सानफोरावबाबो जायगा दाबसेयाव जथुमनानै खौसेयै सावरायनायनि गेजेरजों सरकारनि खाथियाव बिथांमोना नारसिननांगौ आरो बिथांमोननि जि थाबोनाय दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बिथिङाव मोजां मावफारि लानांगौ होननानै जों मोनदांदों आरो जों रायजो राजाफोरनि मदद थागोन जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर हिसाबैबो जोंनि जि मदद बे गासैबो बिथांमोनजों थागोन सागानगिरि बिथांमोना नारसिननो हानाय ना हायाखै होननानै सागानगिरि बिथांमोननि जे दाबि बेखौ सरकारा नांगौ बायदियै रेसपन्स होदों बायदिखौ जों नुनो मोनाखै दिनैनि समाव मा खावलायनांगौ बर' दिनैनि जि आथिखालनि जि राजखान्थियारि थासारि आरो बर'फोरनि समाजारि थासारि बे मोननै थासारिखौ नोजोर होनानै जों बेखौ बुंनो लुबैयो जे बर'फ्रा फिन खौसे जाफिननायनि समा फैबाय नङाब्ला जोंनि राजखान्थियारि थामोनथायानो जा थांनाय जांख्रिथाय माखासेफोरनि जि फिथाइ बेखौ मोनफुंनायनि बाथ्रायानो जा थांनाय जि सुक्तिफोर खालामबोबाय बे सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि बिथिङावनो जा बर'आ जाफुंसारनाय नङा आरो बेनि थाखायनो जों बयबो मोनसे थाखोआव खौसेखौ जों जानांगोन आरो खौसेथिनि बुंथिनाय बाथ्राफोरा मोनसे डायलगावल' थायालासिनो बे मोगथां महर मोननांगौ दाख्लै बावैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिपिन बर'आ जे बर'नि माखासे राजखान्थियारि हान्जाफोरखौ ज' जानो खावलायदों बिनि सायाव सारनि मतामतआ मा राजखान्थियारि दैदेनगिरिफ्रा खौसे जानाया मोजां आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जि माने गुवार नोजोर आरो थांखिजों बे खावलायनायखौ लाबोदों बेनि फारसेथ' जों बयनिबो मदद दङ आरो खौसे जानाया मोजां नाथाय राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि सायावल' बिथा खालामनानै थायालासिनो सोनारनानै थायालासिनो जों जायफोर माहारियारि आफादफोर दङ जोंनि बर'नि जायफोर समाजारि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना गिबिसिनो खौसेयै खेबसे जिरायनायनि गोनांथि दङ जों मोनदांदों